प्राइज ताला गिबिसिनथाराव बासायगिरिफोरबो जिसुखौ हामबाय होनदों। बेजों लोगोसे साफ्रोमबो बर'लेण्ड गस्पेल इउटुब चेनेल नायगिरि बयखौबो मेम्बार्सफोरखौ आङो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै जोङो सोरनियाव बरसा खालामनांगौ बेनि सोमोन्दै दान्दिसे सोलोंनि। जोङो बाइबेल सिरिखौ लादों जाहैबाय गितफोर 118 नाम्बार 8 सिरि। बेवहाय लिरदों जाहैबाय मानोना फोरबोनियाव बरसा खालामनाया मानसिनियाव सोनारनायनिख्रुइ गाहामसिन। प्रेज द लर्ड। दिनै फोरबोनियाव बरसा खालामनाया मानसिफोरनियाव आसा खालामनायनिख्रुइ बरसा खालामनायनिख्रुइ गाहामसिन होननानै जोंनो बाइबेला फोरोंदों। नाथाय जों गोबां समाव मानसिफ्रा मानसिनियावसो गोबांथार बरसा खालामो। सोरजिजानाय इसोरजों सोरजिजानाय मुवाफोरनियाव जोङो गोबांथार बरसा खालामो। नाथाय बेनिख्रुइबो बांसिन साबसिन बरसा खालामनाया इसोरनियाव खालामनांगौ होननानै दिनै जोंनो गोथार बाइबेला बोसोना जोंनो रोखायै फोरोंदों। नाथाय जोङो समाव जोंनि बरसाखौ मानसिया मा खालामोना जोङो बांसिन इसोरनाव बरसा खालामो। गावजों गाव मानसिजों मानसि बरसा खालामज्लायो ना। दिनै मानसिफ्रा जोंनि बरसाखौ सिफायो, जोंनि फोथायनायखौ सिफायो। नाथाय इसोरा जोंनि बरसाखौ जोंनि फोथायनायखौ माब्लाबाबो सिफायनाय नङा। बेनिखायनो जोंनो बोसोना बुंदों जोङो इसोरनियाव बरसा खालामनाया साबसिन मानसिनियाव बरसा खालामनायनिख्रुइ। अनजाग्रा लोगोफोर, आरो बाइबेला बुंबावदों गितफोर 118 नाम्बार 9 सिरियाव फोरबोनियाव बरसा खालामनाया हादांगाराफोरनियाव सोनारनायनिख्रुइ गाहामसिन होनदों। दिनै फोरबोनियाव बरसा खालामनाया हादरखौ बेंगिरिनियाव बरसा खालामनायनिख्रुइ गाहामसिन होननानै बुंदों। माब्लाबा समाव हादर बेंगिरिया नोंनि बरसाखौ, नोंनि आसाखौ, नोंनि सिमांखौ सिफायो। नाथाय जोंनि फोरबो इसोरा जोंनि बरसाखौ, जोंनि आसाखौ, जोंनि सिमांखौ माब्लाबाबो सिफायनाय नङा। बेनिखायनो बाइबेला जोंनो रोखायै बुंदों जोंनो मानसिनियाव बरसा खालामालाबानो जों इसोरनियाव बरसा खालामनांगौ। जोङो समाव खैफोदाव आन्जादाव जोङो दिनै इसोरनिख्रुइ बांसिन जोङो दिनै लोमजानाय साजानायाव जोङो डक्टरखौ आसा खालामो। डक्टरखौ जोङो इसोर बायदि दिनै सिबियो। दिनै बेनिख्रुइ डक्टरनिख्रुइ बांसिन जोङो दिनै इसोरखौ सिबिनांगौ। दिनै सोखाग्राया सोर? दिनै इसोरासो जोंखौ सोखायो। दिनै फाहामग्राया सोर? इसोरासो जोंखौ फाहामो। दिनै डक्टरनिख्रुइ बांसिन जों इसोरनियाव बरसा खालामनांगौ। इसोरा राहा होयोब्लासो, इसोरा सोखायोब्लासो, इसोरा नोंखौ गोबाव सम दोननो गोसोब्लासो जोंखौ दिनै डक्टरा मोजां फाहामथाय, मोजां जोथोन लानानै जोंखौहाय मोजां देहा होनानै जोंखौ फाहामनो हागोन। दिनै इसोरानो दिनै जोंखौ फाहामनो गोसो गैयाब्ला डक्टरा माब्लाबाबो नाजाब्लाबो हानाय नङा। मानोना डक्टरखौबो इसोरासो सोरजिदों। बेनिखायनो जोङो डक्टरनिख्रुइ बांसिन इसोरनियाव बरसा खालाम। हादर बेंगिरिनिख्रुइ बांसिन जों इसोरखौ दाव खालाम। दिनै मानसिनिख्रुइ बांसिन जोङो इसोरनियाव बांसिन बरसा खालाम। जोंनि आरजनि मोनफ्रोमबो फिननायखौ जोंनो इसोरा होयो। अनजाग्रा लोगोफोर, आं बे गुसुं मेसेजखौ बेयावनो दोनथ'नानै फोजोबनाय जाबाय। प्रेज द लर्ड। हामबायसै।